हामबाय मीडिया ताकुक संनो जों तिनी TWF दक प्रेस मीट खालायना हिनी नरंनो मारिंखा नरंगो जों रिंगि नरंगो फायजा जाबायके नरंनो पयलानो हामबाय मारिगो ताई नाई टंनाय रक लुकुरक नबो TWF तरफ थेके पाइपले हामजाकमा तै चौबानी चिबाय आफारो कखाय अबसे थांनाय 6 तारिख जून 2023 तिनी TWF बिसिंनि कामानि फाउंडेशन देखलायलायगासो ओ फाउंडेशन देखलायमानि आरो आबनो रखसावैनो किसा कक कामान बागै तिनी अफ प्रेस मीट तिनी आरो साना निकलायो नरक मीडिया रकंखा सांबादिक रकंखा नंनि सांबादिकनि बेलायके फान कटर बेलायके फान टंगो नंनि कलमनि शक्ति बेलायके हे कटर फियाबा नंनि जे शक्ति टंगो हनैनाय अ शक्तिनो नरक यूज खायके जाओ मीडिया बा सांबादिक बाय तब यूट्यूबर हनै जे नखर टंमानि अब फेरो सांबादिक न जुदा यूट्यूबर रक न जुदा सांबादिक रक जदि यूट्यूबर न नासिगिनाय तला सामुं खलायके अब सांबादिक बुसुक जरातै सांबादिक गाहाम बा हामिया अब त्रिपुरा राज्यनि त्रिपुरा बासिरंनो सिनिउ जे नों बुसुक जरातै सांबादिक गाहाम खलाय दं नों बमाहाय मीडिया न्यूज रिटं नों न्यूज बमाहाय खलाय न्यूज बमाहाय खे रमुइ दं अरनो चैनल नबो सिजागो अनेक चैनल दङ नंनि फियाबा बर' रक्सिवो बो चैनल गाहाम बो चैनल हामिया फियाबा सांबादिक चैनल खुलुगैनाय कतालफानो कुचुगो कावै थांगो तामका बो गाहाम न्यूज रिवो बो कुबुइ जुक्ति खुलुगैनाय न्यूज खलायो आबनि बागै जेसेबानो न्यूज तामनानि आसाइमा कतालंग थुन बो साका कावै थांगो जेमन राजनैतिक बो माहायनो जेसेबानो जेमन रंदी त्रिपुरा मथा से बयस काया फानो से 13 जन MLA मानै थांगो आं अबनो सानाय नंनि कलमनि शक्ति दङ आबो फियाबो नरक यूट्यूबर हायटांदी आबो सोशल मीडिया ओरि नाय न बरखाय तामनानि बिउ कानानि बागै बिउ न हिनाबला ना स्कुर कानानि बागै नाय रां हापो रां मै ता खासिगदि रां मै खासिगैनाय नों मीडिया तला कलाय थानाय नों जे कुबुइ नों जे गाहाम आरो जतन बररक नासिगै दङ ओंका अबनो सानानि मुसुंगो नं बखागो कयनानि मुसुंगो तै कैसा हंका जेमन यूट्यूबर बाय सांबादिक फेरो हिमानि तै कैसा वानजे मीडिया बाय नं मीडिया न बुसुं फेरजांनायता कारण हंका नगले चिनि तिप्रासा मीडिया तिप्रासानि बागै गाहाम खलायनाय जों आबो वानसुगो तब नं थाने आसावो वानजे मीडियानि थाने आसामाहाय नं थाने आसामाहाय आबो फेरनाय नं थाने आसामा गोबांनाय बं थाने आसामा कमंनाय हायपे नंने इनके जे जागाव नरंनो आसाय दङ चिनि मीडिया ताखुक सं दङ हनैनाय जों गर्व ngui दंमान जरा आव चिनि मीडिया आसाय फेगा ताबले जों चिनि कुना कुनिनि आमचाइनि माचाया मानैया लामा हामिया दैमा नैया आबरो कासे फेबेगा ताबुकसो काबला अमहाय इंगले चिनि बर आसुकनि रस आसुक तलावो तंबायबला हिनैनाय ताबुक जत बरंनो सिजाय फेमा जागावो ताबुक हंकाय TWF न तैसे खेला चलि तखा TWF न तैसे मीडिया रक आबनो तैनाय तामहनानि देवगुरुनि कक सावैनाय निनो अरबो उमा देवी दहिन उमा देवीनि फटो रगरिवैनाय आब बेलायखे जाया हायसि ताबुक TWF नि प्रेसिडेंट ताबुक खय MLA ओंखा अन्तत MLA न कक थाइसे सोंदिता नों त्रिपुरा मीडिया बा अमहाय नों आनो मैडम हियांका बाय हिंदी बाय अमहाय के निनि बुमुंति काय टंखा अबंका BJP नि IT सेल नि हय टंख टंखा हिनि पान सोंग्रा दिता के नों सोंयावै अमहाय के रिमानि आबो उचितया आं कयनान थांनाय अबनो नरि रिदि अबनो नों उइथड्र खालायदि नों अबो उइथड्र खालायका हंका जों साइमा जोंबो मने खायनाय नों जे त्रिपुरासानि मीडिया हिनि मने खायनाय आर
अबनो बिनि अबनो तैसा सतन नाय तेबो फेसबुक रगो तेबो यूट्यूब आरो पंथक जागे रिलाय तो लायका उसकुर बारिनानि बा भिउ बारिनानि रां कानानि रां मानानि हायख्लाय आं सानानि मुसुंग आरो एमएलए खा मोसाइमिया दिबा कौनि कप आं या फानं थुनतारो एमएलए खा मोसाइमिया दिबा मुख्यमंत्री बो मोसाबले तांगे बंनि बर रखा आपनो तैनाय कालालिया बा बंग बर रक यूट्यूब आरो बंनि मीडिया रो वानजी मीडिया रो गतंगले वानजी सांबादिक रक तंगले तांगे मुख्यमंत्री न तैखलायलिया तांग उपमुख्यमंत्री मोसाव तांखलायलिया ताई तासिं सामानि चिनि मंत्री महोदय रतनलाल नाथ बाबू मोसाव तांग फुनुक जागलिया दिनै सुदीप राय बर्मन खूब खरां काहाम करसाबो तांग फुनुक जागलिया इनके आं सानानि मुसुंगो अमा हायखायै चिनि TWF खास रांगै नाय सामुखाय तंमानि जागावो अमा हायखायै नरो देबसु उत्साह रिवैनाय सानानि तंमानि किन्तु नरो अमखाय डाउन खायनानि थांमानि सिनुगुइ तंका आरो तामर हैच्छत सिन थानि प्रश्न फायु जे TWF अमा हायखाय बुरै बदल खालाय तंमानि तामर हैच्छत ठीक आसे चिनि बुरै बदल TWF नि अपर नाम बुमा बदल अब बुबाग्रा साका बुमा बदल होननाय कारण बुमानि मिनिं सि बुजियाखौ तासिम पुमा हिनि हिमानि पुमा साबन हिमा पुन्न हिमला ना पुन्नि बुमा पुमा नों जे पुमा हिमान नों मा आरो उच्चारण निबो मानि शब्दता म बुस बुजियाखौ नों जखन कलायदि नों जखन दुखु मानदि ओ मानो सकं उच्चारण फायनाय आयमा आयु मा अमा हायकेस उच्चारण फायो बुमा हाय कतर जानि पृथ्वीर साकाव ताई कुनु कतर करे हायसि बुमानो जतनि कतर आबनि बागैनो बुबाग्रा वानसुगै बुमा बदल हिनि छाव अब बुमा बदल अम हायकेनो वानसुगो जे बुमा हिसाबैनो वानसुगो बुमानि फान सिसियाको अर चस्मा थुबुइ बुमा बदलक चस्मा थुबुइ हिंसा माने अ बरकनो बां सानानि मुसुगो बुमा बदल बुमानि फान बुस बुजियाखौ बुमानि शक्ति बुस साइसे मेयाखौ नों तो पक्थानानि कग्या नों तो साइमान और महाभारत नि कक नों तो साइमान और रामायण नि कक जेमन और वो निनि महाभारत गान्धारी मकल कसम थुपकुलो बुइनाय रि थुकलो बुइनाय जे बुसलानो बरदान निमानि बर रिमानि जेन आं बर ने फायदे नै समस्त शरीरनो पाथर सानमसिमानि बुमानि जे मकलनि शक्ति रिवै आबो बुमानि फान हायसि बुमानि फान सिसियाखौ अ बुमा अबो नंखर फायो जात फान मुथांना बागै अ हानि रक्षानि बागै जात फानि बागै नेक्स्ट जेनेरेशन मुथां कलांनानि हिनिसे अ बुमा बदल बा आगो गै फाइबले अ बुमा बदल अ TWF जे हजार बिजार बरक नंखरका जे बाबे नंखरका और वो डॉक्टर नि बिहि इंजीनियर बिहि ऑफिसर नि बिहि अनेक तंगु हायसि तांगि चश्मा थुमानि नों साबा ओंगे नों बिनि सामुंनो नासिंनाय दि बतांगि नंखर फाय बकि नगो मासाय माने यांगै दा नंखर फाय शांतिक्रि हायसि बरक डॉक्टर नि बिहि तुं इंजीनियर नि बिहि तुं ऑफिसर नि बिहि तुं बरबो शांतिक्रि तांगि शांतिक्रि त्रिपुरा राज्य जे जात फानि तिलायै आंदोलन खायै तंखा जे जागा नेक्स्ट जेनेरेशन बागै सामुं तांगै आगक तंलायखा अ आगक थाने आनि फानबो किचा थांतुन हिनैना आगक फायलाय मासि बरक मासाया माने यानि नरो रां लेपसा पुसा जानानि बागै आगक फायमे बेले नों बरकनो हामासिरिनानै नांगौ नों अर चस्मा थुबु हिनैनाय सावैनाय अर ताखाते बिसनुखा जेमन अर गान गीता थेपालाय काला काला चस्मा हिनै सिगै तंखा अमा हायनो स्टप खायदि बुमानो अमा हायके अपमानतार दि जखन बुमानि साप मासावनो पाथर न तैसोनानै दैमानानो आबनि बागैनो ताबुक आं अबसे सानानि मुसुंगो ताबुक जुदि जे ओ मीडिया ओ जे ओ मुसामानि तैनाय MLA मोसावहिनि सामानि आं अबनो ता किसिसो सानानि मुसुंगो MLA मोसावहिनि सामानि नों तो मीडिया ले निन मीडिया नि वेट आरो जों सायमान थांका नों जुदि मीडिया हंका नों आरो नायखामो जुम खालायै मो बजागानि नों आरो नों उनुखामो बिश्रामगंजनि अब विश्रामगंजनि प्रोग्राम जों TWF सारा त्रिपुरा राज्य चिनि 40 ब्लक दङ 40 ब्लक आ दिनो चिनि फाउंडेशन डे पालालाय दङ ओंखाय बा तासिं चिनि बुक सामा हाय खरक नै MLA मानखा नै तंथगलाय जाखा चिनि बुरै र आसुक बोसोरनि परे ओंके बा तंथगै मोसालायगा ओंके ताबुक अ मीडिया नो सानानि मुसुंगो नों जुम खायनाय जाजादि किजा नों बा नाया दांखा
na uskur numuda uskur bari na bagi view bari na bagi khai tongka zoom khai nai di nung tatal romjang nai bile arbo zoom khai nai di abo Bisramganj ni Sapna Deborma ti develop ni president MLA Bisramganj thaya adino nung jodi media satikari media ngai tongka kai nung saimano Sapna Deborma bo jaga program khai tong Sapna Deborma khlai tongo arbo khumulung noi auditorium halo arbo जोंनो MLA हिसाबै आरो 13 जना MLA ना फेलिसिटेशन या फारमानि आं आरो तंनानि नको आं आरो न तंगो नों तै केसा नों आरो तेबो क्लियर खायनायना मोजों कांकाय नों सिगां अबो अ निउस न सारनानि सिगांकाय नों सतिकारि मेडिया हांकाय नों अबो बनायखामो जे सपना देबरमा बासनिमा बारो रिकुफुर बायसे बासनि बिले बिन ड्रेस तो अमाहाया नों अबनो खामुन किन्तु अ जे जागा मोसामानि अबनो बार-बार का फुनुंमानि जे अबनो MLA मोसावो हिने फुनुंमानि बिनि ड्रेस बाय आं सुमानि ड्रेस अब मिमिलि नायदिता आंगे नोंतां सिकोना बा नों अमाहायके ता सिकोनदि अमाहायके साबनि कक बाय नों अबो खलायके सायमालिया ना नोंबो बिउ बारना दा खलायका ना ताइकेसा दल और BJP रग दा नरगनो ननबा अमाहायके सावै खलायदि हिने खलायका अब तो सायमाया हायपनो नं थाने आसानाय जों बुरि रग उंगैनाय जों बुमा रग उंगै आसानाय नरक तिप्रासा मेडिया नं थाने जोंनि आसाताय बिश्वास दंगो नरक कुनु दिनो फानो अमाहाय खलायगलाकताय बुमा बदल हिने बुइ जेसेपान रिउइ तंथुन इउटिउबार रिथुन हायसि किन्तु नरक मेडिया अन्तत नों मीडिया थानी जों अमाहाय तै आशा गलाक तै अब आशाया हायसि किन्तु अब बाहायके अब उंगै थांका किन्तु अब जों बुइतो जाया उंगै दङ म बाहायके फायका बाहायके रिमान का हिनै नाय किन्तु नोंनि मीडिया नि बिसिंगो नोंनि चैनल रग अनेक जों नों चैनल रग नायो हायसि नों चैनल रग कक विशेष के कक तिरप्रावो उंतंग जरानि कक र ताक समिर रिमारक बलायखे नायो हायसि जरा मा खांखाय जों तो जरा बिसि माया नायो दंगर टिभि ओ रिउ उंतंग जरा हिनै बिनि उंतंग जरानि कग्रं बनायो आव काहाम अमहाके रिनानि नांगो हिनै जों जत निउस नाय मे फानो उंतंग जरानि कैसा अबनो नायखां गांखाय जों अ निउस न जत निउस न किसा कभार खायमा हाय उंगु हिनै आंखा टाइम क्रिम माने बागै अ उंतंग जरा न बिसि नायजागो अमहाके खलायदि kaham channel tu budi kaham video khalai di kaham news tu budi hai kaise nong news bo sung kaham nong nai nor bo oma hai kaino jat do phani bagi news kaham tu kaham kai oma hai ken sini do phabo kusugo kanai abono ang ma sawo kolom media angkha kolom ni shakti belai khai kotor nong kolom ni shakti tongo apni bagi nong ni o kolom ni shakti khlainani thangtani nai jat do phani samungo norok thepawon ni nai नों थाने आशा नारगो ताई अब जे अब सानाय रक जे बुरि रक न तिनि सिनि TWF मोसामानो चाजा ग्यां मनि जे अरव नगले मुइ समदा तंग मसदा तंग बेरमा दा तंग अमा हाके मोसाय तंग लागे मन आम ति रक्ता सादि इंगे बा अरव जोंबा मोनिसि मांगला खाबले रसाबो मालिया मोसायबो मालिया हंगाय जरा खुची आनंद सुख तंगो अमा हाके न अमाहायकनो जीवन जापन खलायो इंकेबा अरो तंथपुरु नाय दुइजन MLA इंखाहिनि तंथलायका मोसालायका आबनो तुइ कक सालायका ताबो हंका जों मोनिसि मांगलायगलाखा चश्मा कसम थुबै मालिया मोनै मालिया बुरि हिंकेबा लिपस्टिक रिनाय न लिपस्टिक रिमानो तुइबो अबो कक साजाव हंगा बुरिनि सुबाले तांबा लिपस्टिक नता बुरिनि सुबाबा अबनो बुरि तामा बुरि हिमबा चला लिपस्टिक फुलकै मोजांगला गुले हाय दिबा ताबो हंका नुकजागो ताबोले फैशन माने जुग परिवर्तन खा चलानोबो काजल फुलमानुगो लिपस्टिक फुलमानुगो ताम हंका बरक सिंपल करिवो माने सिजाया मारिरिवो फियाबो जोंगो सिवो चलाबो काजल फुलो चलाबो लिपस्टिक फुलो अमहायकै जे निजिनि साक सरिनो साजगुस खाय तंनाय रं गांकाय अमहाय खलायो अमहाय नुगु किन्तु अमहायकै जुदि चिनि TWF न अमहायके ब्लेम खायखांखाय अमहाय ककसिल चाखांखाय बेलायखे चाया कलायनाय बेलायखे चाया उंनाय TWF रक ताबो बेलायखे तिप्राबो थानि न बेकिं रिउइनाय
tabuk canggangi tongo ekmatro TWF rok tabuk khasrange ongkhormani jara jat dofani bagi bubagrani logi tongnai bubagrani warriors hisabe jat dofani kok satani jeng logi nai hinai nai ta buri rok agok phamya jaga buri rok no durbol khlainani chesta ta khlaidi ar buri rok bo kuno dino norok omo haikai news hamya chaya sapano jeng TWF rok kuno dino bubagrani yakari thanglak bubagrano logiri thanai kuno dino jeng bubagrano khibui nai jeng unsruglak jat dofani samung tangthani greater Tripura ni andolon khaina thangtani jeng abo ago guina thanai ebong jabi klainai kuno dino unsruya ar norok abo jodi chini buri rokno puma bodol ei sei hini bengai mani klai kai abo nini bumano bengai ma klainai karon buma abo jotoni tongo joton nogono buri tongo kebo osikar khaibiya angle burini oksingni achaya hinai kebo osikar khaibiya jotono burini oksingni no achayo abni bagino joton thani angani request tongnai buri rokno omo haike opman ta khlaidi tai nong media no angko bumung narugo norok je sangbadik norok je media jini buri rok ni thani nong thani asamung tongnai norok singno chubanai hambai asum madam hamgari phasing ko ta gobang mas ni social media ro bong phasing ko sa kamaja sam ka hamani jimon ngat dini madam loklo ko khol tam ko sanai no sini ko ko mathuna na sini jam neng ko media thuna ko ko na jimon ke obo je bot ni party mo to yo ka ko pasang to bhaje bo media house jogo hake viral fly to bhaje emile ne boro thana masa hake abo ki ko print na social media na paper newspaper ro na youtubers blogger ro abo kisa saide mana जोङो बो चैनल नि बुमung सालिया जों बुनारनो अपमान खायना थांया जों बुमारं खा ककुतुक जों बुमारं खा सह्य दर्ज गोनां जों बुरि रकम खा गोखानो मनंनाय गोतैनो मनकनाय जों बुमां खा बुसानो तै दुलै दंनाय जों अ मीडिया नि जों अ चैनल न जों बुमung सालिया जों अ चैनल नि थाने सस कय मंगनारगो ni no bono withdraw khaida hasidi jeng tabu moni no saitongko jeng kuno dino joliya jengle bumable ambagai jeng o channel ni bumung salia norok jotono kaham channel khlaidi kaham news ridi nong thana boso komi mangaro go hamai abo ki oro bismo tore to jesin thane rapan tilasma hai to na abo to norok nigeria hangke nijin chaiban haje nang toriya nang tang kirina ba nang toriya nang tang wana na ba omo haike jeria boro bobo wana ya bokip kiria haise nor or tongui da tongkha gri dang tongkha abo to norong siwa haise hambai asuno